tiprasa lukurangni bagui jeng o kok je mas halanyai haine beskango 16 tariko je vote ungmani o lorai je Krishnapur Bidhan Sabha o je tabuk BJP CPM kabangma borok je jengno thung tongmani tabuk general area rogo je agi greater engko Tripura land hin tongmani kengkai sudu ADC area o simsingo aman baguse land mane ha o je greater hingka ka je tabuk chin borok o je norokai ko jalaireng abo jalairenggo chin borok se tong hingka tamni जों बरनो खबियां नायबा जेमन आगरतला नंदनगर किशननगर तीन बायन खासिया मंगल करबंगर गोबां मा हायkai चिनो जागा चाइटा बिसि दं जों कलायपारा बर्मसरा कलायपारा आरो बाहायनो आमन बागैनो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड होनो बुबाग्रानि कष्ट दर जतन साइमाना चिन त्रिपुरा सरगनि जे बिरमान मानै तंमन दुख कष्ट आबो जतन नरगो ससियेल मिडिया नि साइमानो दिनै चिनि ओ जागा दाराजन सं इनको दारा सं चिनि सुभाष चंद्र दासरक चंद्र गोबां मा तंगनि जोंबो तिरुक नरंनि बिसिंति हामजोंमोन बिसिंति जोंबो तिनो ओ जागा आसोमोन अरन लिडारशिप नि आमन बागै जत आमा बाबु सं समानो जों एकदम ककराक खुबैसे नरगो हायनो जतन नगो जे बुबाग्रानि कक साइतमनि जे बुबाग्रानि ककनो पिलाइमनि चिनि बुट आसन मूल्य हंका चिनि ओ जे बुट दिमनि आबो हंका का आंध्र हसिनो नंनाय रेजिस्टार बचिनि त्रिपुरा मथाबाय रेजिस्टार हंका आमुनि बागै खाजन ताखुकते बुकजों नरक साइमाना बाक्साबा साइमि अपन तंना जे चिनि ओ CAB नि तै जे कासै तंमनि मेडिकल नि पढनां थुन इन्जिनियर नि पढनानि थुन चाकरि क्षेत्रं थुन डॉक्टर नि क्षेत्रं थुन गोबां मानो चिन खै तामंखा जों त्रिपुरा सरक रियां मलसम ओसे कुकी देब्रमा हिनेसे 20 ता जे जाति तंमनि मुंडा सुंदा जतन खबजोग आरो चिनि जे सा बागान संग हाइपन से जों कोता 3 ता 4 ता मा हाइके जे फाइ कोता सारा कुनु समय इंया कोता बटिके फानि बेजे समयरो असेम्बली हते जे बिल पास खाइर हरो आम हाइके से कोता फानि हंगै जों त्रिपुरा साले सातक जगमा तंमन बगैनो बुबाग्रा नुगै तंमालिया खाइर जगै त्रिपुरा सान बगै आं बाजा सिनाय आं हानाय तंमया जे कुबै त्रिपुरा सानि जे सातक जगै तंमनि आमना कक सातनि न ब कम्युनल हिनजागो जे कांग्रेस प्रभु कम्युनल टाम न हिन जे जाति विरोधिता कक सावो हिनै हिमानो हिनो कम्युनल हिनो आमन बगैन ब अपुस न तस तंलिया जे जागाबो आन त्रिपुरा सा दफानि बगैसि कुबै कम साइमिया अम हाइ पडना आं ताम खान्यानि हिनै आम हाइ पडनो खिबिवै बुबागा जों तिनि सुनो कबागै मतम सुहाय आमन बगै खाजन ताखुकसाय बुकजों आं तिनि फाइनो तंमया हाइपनो जरा बेलाय कम चिन यागो तै 14 दिन बाराया 14 दिन जों ओ जे हामानानि 14 दिन बाराया बीजेपी रक्सिन बुबाग्रानो गोबां मा साका पुसिनाय रांरिनाय ननो मति इनको डेपुटी सीएम नंगो खबजाक चिनि जे राइट तमनि आरनो सिरिनानि हिनि फाइतानि ब त्रिपुरा सानि जे समयो ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बागै सिगनेचार खायासा राइटिं बायदिया साक जों कुन समय कम्प्रोमाइज खाइमिया गसिमाया इन सातानि ताक बाहायना गब गसिया तार माने न चिन बुबाग्रा जोंनो कुबै बायना हामजागै ताक बाहायना एलायन्स इंलिया त्रिपुरा मथा एका लड़ाई इंनाय अब काइसा जुद्ध यं सं काकी संनुक दंना बाय संरक कांग्रेस नि परे CPM फाइका CPM परे IPF ते BJP जुनुखा जोंता मुंखा ओ जागान जागा तमु त्रिपुरा सान बगै ना एकटा कोता तै फेमनो ना काइसा हॉस्पिटल तै फेमनो कुन तै फेमिया चिन बुबाग्रा चिन त्रिपुरा सानि बगै चिन त्रिपुरा डेभलप नि बगै चिन भारत हानि बगै बकक साइतुं जों जे संविधाननि बिसिङावनो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सानो आमुनि बगै जेसापानो फाइतुन ताबो BJP बो रां सारनाय CPM बो रां सारनाय आनो फाजि मते रिनाय हारिनाय किन्तु बा काइसापान बं कं नारंमाया नरक थांनाय 5 बोसोर आगेनो नुखना जे ब्रिजिपुरानो बाता 2000 का दिनाय 7 पे कमिसर रिनाय मिस कल लिखन जुबर चाकरि मानाय गर जे जुबरनो जतन लैपटॉप रिनाय हिमानि मुं छापन रिमाय एकता फान कं नारगैमाया आमनि बगै चिन बुबाग्राले जे पावर अफ हायाफ्रन चिमिनो नों निन शिलंगापनो काम खाइ लकडाउन जे मास एमानो यांथुन बनाहारु सारिबु सारा त्रिपुरा गनांगन माइरं चारिखा जे नगो फाइमेरनो जतन ट्रेन रिजार्भ खाइना हाका आमा सिमिया जे सापानो प्रॉब्लम फनो जे बिनि शक्ति तंसाक बसिन त्रिपुरा सान बाय खाइतों नरक थांनाय बनुखना सोशल मीडिया